गाबोनहाय जोंनि गल्डेन जुबली सेलिब्रेशननि क्लोजिं सेरेमनी बेवहाय जोङो आसामनि गिबि मन्त्रि मानिनां हेमन्त बिश्व शर्मा सारखौ हांख्रायदों। बिथाङा जोंनि हांख्रायनाय लाखिनानै गाबोन नुजाफैगोन 11 रिंगायाव। बेनि उनाव बिथाङा फैनानै जोंनि कलेजाव मोनसे गल्डेन जुबली स्टोन बानायदों बेखौ बेखेवगोन। बेनि उनाव बियो माबायाव स्टेजाव फैनानै जोंनि गल्डेन जुबलीनि नामै सेबखांजानाय सौवेनिरखौ बेखेवगोन। बेनि उनाव स्पीच होगोन। बिथांजों लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां आरो जोंनि ओनसोलनि मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथाङाबो फैफागोन। बिथांमोनाबो बिथांजों लोगोसे थाफागोन आरो जोंनि बे गल्डेन जुबली क्लोजिं सेरेमनीनि अपेन सेसनाव बाहागो लानानै जोंखौ हेफाजाब होफैगोन। माबायदि थागथियारि जादों? जोंनि बे थागथियारि जानाया फ्राय जोब्बायानो। जोङो जोंनि हाबाफारिखौ फोजोबस्रांनानै थागथियारिखौ फोजोबस्रांनानै बिथांमोनखौ बरायनो हानायनि पजिशनाव फैबाय। जों बिथांमोनखौ गाबोन गाजा गोमजायै बरायगोन आरो बिनि उनाव बिथांखौ जों गाजा गोमजायैनो बिदाय हरनोबो हागोन। फुंबिलिनिफ्राय मा हाबाफारि? जोंनि हाबाफारिया फुंबिलियाव 8 बाजियाव जोंनि लकेलनि कालचारेल माबाफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय कालचारेल रिलिनि मोनसे अर्गानाइज खालामदों। ओमफ्राय बेवहाय गुबुन गुबुन माहारिनि हारिमु दिन्थिफुंनाय जागोन। बिथांमोना फैनानै बाहागो लानानै अन्तत 4-5 किल'मिटारसो रिलि खालामगोन। बिनि उनाव बेखौ 1 घन्टा 30 मिनिटसोनि गेजेरावनो फोजोबनानै जोङो मानिनां चिफ मिनिस्टार बिथांखौ बरायनो थाखाय जोङो रेडि जानानै थागोन। आरो लोगोसे आरो बेवहायनो फुङाव मोनसे प्रग्राम दंबावो। बे प्रग्रामा जाहैबाय बिटिआरनि EM उखिल मुसाहारि बिथाङा जोंनि गल्डेन जुबलीनि नामै मोनसे गोदान गेट बानायनाय दङ बेखौबो बेखेवनानै होगोन। दा बेखिनियानो जोंनि गाबोननि थुलमुल प्रग्राम।